नोंथांनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो रानिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय लाइमुथि हादानाव। दा बेयावहाय आङो मानो फैयो होनना बुङोब्ला नोंथांमोना नायलांदो दिनैहाय बेबायदिनो लाइमुथि हादाननि मानसिफोरा माबायदि संसार जायो, माबायदि खेथि मावो, आङो बेखौसो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायलांनो नागिरदों। मानो होनना बुङोब्ला बिसोरो गोबांथार आबाद खेथि मावो, जेरैहाय माइ आबाद, नै ओरैहाय रनजित दङ, ओमफ्राय ओरैहाय दङ नै माइसा गोसोम। नोंथांमोना निस्सय मिथिखायो माइसा गोसोमनि टेस्टिया माबायदि। दा बिसोरो मावदों जाहैबाय बिना मेडिसिननिहाय आरो मुलि गरसेबो बाहायाखै। दा ओरैबायदि माइ जादों नै नोंथांमोना नुनो मोन्दों मेगनाव। ओमफ्राय ओरैबायदि मोजां जादों। ओमफ्राय हादान एरियायाव थानाया माबायदि मैगं थाइगं मावो, माबायदि आबाद खेथि मावो, माबायदि फिथाइ सामथाइ जाग्रा लोंग्रा दिहुनो, ओमफ्राय गय आबाद, बेबायदिनो माबायदि आबाद खालामनानैहाय हादान एरियानि मानसिफ्रा जिउ खाङो, आं बेखौहाय नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे लाबोनो सानदों। दा नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांनो हागोन। ओमफ्राय नैबे आदाया लाइमुथि हालामावहाय हादानाव संसार जानाय मानसि आरो। ओमफ्राय आदाया देग्लायनि बोसोराव मा मा माइ गायदों? रनजितजों जोसा गोसोमजों गायदों आं। अ जोसा गोसोम। ओमफ्राय ओरैनो खय बिगासो गायदों? आं गायनो 18 बिगासो गायदों आरो। अ 18 बिगा ने? नुदों आङो हरैबो ससियेल मिडियानि गेजेरजों बरमाथिंजायबो बुहुत माइ एम्फौ जानाय। ओमफ्राय ओरैजों माइ एम्फौ फैदोंना फैयाखै? ओरै रावबो खोन्थानो रोङाखै। एम्फौ जायाखै ओरैहाय। जेबो प्रब्लेम गैया ने माइया? मुलि थुलि होनाङा दा? मुलि थुलि होआखै। आदसा खोनाखाबाय नोंथांमोना निस्सय नै माबायदि मुलि होनाङा माथिं जायो आरो। सोब मैगं थाइगङावबोथ' मुलि होनाय जानाया? बिदिनो एम्फौ जालाल' बायदिसिना बिदि एसे सानो आरो। ओमफ्रायथ' बांसिनानो मुलि बाहायनायानो जाखाया ने मैगंफ्रावबो? मुलि बाहायनाय जाया। दा नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय। ओमफ्राय बेलाय मा माइ बेलाय? माइब्रा। माइब्रा गोजा जाद ने? ओमफ्राय बैयोथ' माइसासो होनदां। माइसासो दा इयो ने आदा? आयु इलाय हनै माइसा गोसोमल' आरो नैबे माइया। दा बेबायदि आरोखि नै नायदो माइया माबायदि जायो। ओरैबायदि गोसोमल' जाखायो आरो नै थोस मानसिनोहाय जेरबासे जाखायो आरो। दा बेबायदि माइ बागान नै गोम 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 गोमनो सनानि हा होनब्ला बेफोरनो आरोखि। ओमफ्राय ओरै नायदो नै ड्रागन बागान, बेनो जादों जाहैबाय लाइमुथि हादानाव। दा साइडजों उल्था जाबाय, पिकचारनि कुवालिटिया मोजां जायाबो जानो हागौ, थेवबो आङो देखायनोसै नै बे फुरा ड्रागन बागान आरोखि। नायदो नै माबायदि। दा थाइजेनबायबो आरो आं देखायनो फिथाइखौ दै, मा होनब्ला मोनथ'वाखै। दा नै बेबायदि ड्रागन फिथाइयानो बिदिसो बाथाब थायो आरो नै मोनथ'वाखै। दा बेबायदि आरो नै दा बुहुत गिदिर बागान खालामदों आरो नै बेयावहाय ड्रागन। थाखानि मालिकखासै बियो। दा बेबायदि आरोखि नै ड्रागनाखौथ' नोंथांमोना निस्सय मिथिखागौ माबायदि दाम। दा नै फैनायजों लोगोसे लाइमुथि हादानाव मा मा खेथि मावो, मा मा आबाद दिहुनो, बेफोरखौ आं एसे देखायलांनोसै। दा बेफोरो बिना मेडिसिननिहाय बेफोरबायदि बुस्थुखौहाय मोनजोबो आरो। बियो हादान एरिया लाइमुथियावहाय। दा मोजां मोजां मैगं थाइगंजों लोगोसे माइ आबाद, फिथाइ सामथाइनि आबाद गासैखौबो खालामनाय जायो आरो। दा बेबायदि फिथाइ सामथाइखौबो मोननो हाजोबो आरो नै। दा बेफोरो ओरैबायदि मोजां जाखाबाय नै आबादा। दा नै माइयाखौ हागासिनो दं आरो। बा बर'नि रोङो ना रोङा एसे आं ट्राइ खालामनि। बर'नि रोङो ना रोङा? हो? बर' रोङा? आपे थुलारे बर' हर मेना आसे bang? Bunuh अच्छा ओड़ा होकारे? Bolamguri ren. Ane da minaya? Mi baria haku minaya nunde. Jodogoy haku, linde haku, bomboy haku, ichi haku minaya. Oh joto minaya. Semenda? हाँ बड़ी दिन रे ओह अच्छा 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 ठीक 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 सुखरी जिल मिना या जोटो दंगरा मिना या दंगरा सिविल मिना या इंग दंगरा जिल जम दा नै नायदो आरो बेबायदि आरोखि होगासिनो हानाया नै आयु गुमाबो बहुत दं दा बेबायदि आरोखि
बिगायाव बेसेबां पुरुनि आखरा बां बादाया बिगायाव 2 मन आच्छा दादा हकारे ए हाब बाफ्ला टिसु होयो आमा ये ठीक आम थाहेन ओमफ्राय दा लाइमुथि हादानाव फैनायजों लोगोसे नै फंबाय निमनावहाय दसे बेरायनो लिंबोनायखाय फैबाय जोङो ओमफ्राय दा नै फंबाय निमननि न'आ बेनो ओमफ्राय मोजाङैनो दङ दा ने मोजाङानो दासान्दि औ ओमफ्राय आबाद खेथिफ्रा ओरैहाय दासान्दि मोजाङैनो जानानै दङ आबादफ्रा बिदिनो औ दा बहुत मोजां मैगंफ्राबो थाजा मोनजायो ने थाजायानो औ ओमफ्राय नैबे फंबायनिबो चेनेल दं दै खिथाना हरदो नोङो निमन नार्जारि अफिसियेलनो औ दा मोनसे बाजार मोनफैबावबाय आरो बेनो जादों जाहैबाय जिया बाजार बेयो रबिबार दिनब्ला बाजार जायो बेखौबो एसे स्लाइड देखायनोसै आङो जाहैबाय जिया बाजार बोरै थांखो बोरै थाङो गोसालायल' जों बाजार गेजेरजों हाबलायबाय थायाखिसै आरो नैबे जिया बाजार बेयो माने रबिबार दिनबा जायो आरो बाजारा फैयै फैथारबाय जोङो ओमफ्राय नै बेयावहाय बलाम दंफाङाव नै बांखारा नायदो नै वाव ओरैबायदि गिदिर दंफां आरो बेयावनो दं नै बांखारा ओमफ्राय दा जों ओरैहाय बेरायनोसै आरो हाग्रा सेर ओरै हाग्रा सेरनि गामिजों थांनानै टप प्लेट दावखोलांनानै सलरपारायावहाय सौहैनोसै आरो जोङो दायो ओमफ्राय माथो ओरैबो दङ नै बांखारा हनै ओइलाय नुदों जानांगौ बांखारा दा बेबायदि आरोखि माइयाथ' बुहुत जाखायो रायज्लायजाखानाय दा बेबायदि आरोखि ओइ माथो गोमोफैबाय नामा जेबो रावानो ओंखाराखिसै वाव जास्ट माने आबादफोरखौ नायलानो ओरैबायदि माने लुबैयो आरोखि ना लुबैयोखौ होनदो शक जायो थाबैनो माने जोंनिजोंथ' आबादफ्रानो जाखाला नालाय ने एफाग्राब गैलिया माने हासारफ्राबो खम जालांबाय बेफोरो बिना हासार नै माइफ्रा बिदांफ्रानो 18 मन 20 मन खिथाबाय सासे आमाया होमब्ला बेखौ गोसो जाया नामा बेथ' जोंथ' आबादारिजोंनो थांनानै थाबोनाय मानसि नालाय दा बेबायदि आरोखि बा बांखारफ्रा नायदो नै जायगाखौ नुलानो ओरैबायदि औ